Ay, खुलुमबाय लोगोफोर, आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आरोखि। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो, आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय नै जोंना बारिया हाग्रा दुजोब्बाय, ओमफ्राय गगा मोनसोगारदों आं, माइ गायखांनायनि गगा मोनबाय खोमा। मैयाबो जांख्रा जाबाय माबा, ओमफ्राय मैयाथ' खुनुरुखुमसो जांख्रानि ओंखाम ओंख्रि संनायफ्रा खुनुरुखुमसो संखादों आङो, एकदम गगा मोननानै। ओमफ्राय दोनबाय थानोबो बाबाय, ओमफ्राय ओंखायनो जाहोखाथारनोसै गगा मोनबाबो होननानै जाहोबाय। आरो नै दा जों बारियाव थालिर लांनो फैदों बोरायजों आंजों। नै एकदम मेसेंबासो फोसाबनो हासिगोन दा, एकदम अयथासार हाग्रा गुदु जाजोब्बाय। आरो नै गयफ्रा, ओमफ्राय बेयाव माबा दंमोन, बहल दंमोन, ओमफ्राय बे बहला गैया, मानलानो मोनासै। थालिरा एनै दांसि लाबाय। ओमफ्राय नै बेयाव दांसि दंमोन, ओमफ्राय बिनि आयु माया जाजोबखो? आयु थालिरा मोजांमोन खोमाथ', मानोथो दानना लाङि नोङो? नै बिनि थालिरा सेस जाजोब्बाय आरोखि। दांबैसेमोन? दांसे, दांनै, दांथाम, दांब्रै, दांबा, सय, सात, आथ, नयथा बिदांमोन। आयु थाइसेबो लाङासै, दाननानैबो लाङासै बियो। माइ गायनायजों माजोंबो सोलाबासैना। मा होनदों? थालिरानो राफ्रुजोबना दं। आरो नै इयाव दांसे दांसे दाननानै लाबाय, दांसे दाननानै लाबाय। नै दांसेबाव बे जेतमुनि, नैबे सिनि साम्फा। गगा मोनखादों आंखौ, एकदम खर'नो बोरैबा मोनजोब्बाय। बे जेतमुनि आरो बारियानो हाग्रा दुजोब्बाय, अबस्था गैयि। बेखौलाय मायाबा जाख्लालायखो ना माखो इनि हो? अयथासार मोख्राबो फैयो बे बारियाव, मोख्रायाबो जायो, मोख्रायासो जाजोबदों खोमा बे थालिर मोननायखौ। ओं मालभगा दानजाबाय। नैबे मालभग, मालभग आरो बियो मालभग, बेखौबो दानसै। दाबायदि दैज्लां बोथोराव सिनि साम्फा थालिरा बिराद बायग्रबो, नै इयावबो बायग्रबनानै दं। ओमफ्राय नै बियो मुनुवा, आरो नै बियो मुनुवा, बैबो मुनुवा, ओइबो मुनुवा। बेयाव खान्थालबो दंबावोसोमोन, आरोबाव मोख्रासो जालांजोब्बाय खोमा खान्थालखौ इनि। खान्थाला थाइसे फिसा दं, मोनखो ना माखो बेबा? थाइबेसे थाइदोंमोनथाय एबार खान्थाला? आयौ आं जानाय नङाहाय। जिबौ खान्थाल नायनो थांनाया एकदम भगबानखौ नुनानै गोलाव गोरानमोन, आरो बेखौ नुनानै गिना ओंखारबोफिनबाय आं नै। ओमफ्राय दा एकदम एक्टरखौ नेगासिनो आङो। माबा लायनो थांदों न'आव, साइकेल लायनो थांदों। थालिरखौ ओइ नैयाव दाननानै दोनबाय, थालिर लांनो आरो खेबसेनो लांजोबनो होननानै साइकेल लायनो थांबाय। आरो गगा मोननानै अबस्था गैयि जानानै दं आंहा नै, गगा मोननानै। आनैमोन फैनो होनदों, फैयो ना मायो मिथिला। साहा लोंनानै थांथोंसै दा। आदै जोंनि बिब', आरो बिब'बाबो ओरैनो बिब'ल'सो, मा होनोमोनलाय, बैसोआ जादोंबाबो मानसिखौ बैसो जानाय बायदि नुवा, आंनिख्रुइ आंनि बिनानाव बायदिसो नुयो। दा नाय र' देखायनो हायोबा देखायगोन आं सोर बिब' बियो। ओमफ्राय आनैजों आब' फैगोन, आरो देखायनो हायो ना हाया मिथिया आं, जायखिजाया नाजानोसै देखायनो। खायफा खायफा मालाय भिडिअ'आव फैनो लाजियोना, फैनो बायो। आरो बाथाबारियाव आरो नेग्रा जादोंमोन दिनै, नेग्रा नेग्रायाव जोंहा नामा लिस्ट गैयानो, बेखायनो नेग्रा मावनो मोनासै। आरो दुखु आंहा नेग्रा मावनो मोनैनि। आं थांखायामोन थांनायालाय, माबा गगा मोननानै खर' सानाय नालाय बोरै थांनो हानो? हौवाखौ थांथिनगौमोन, आरो हौवाया थां। माइनाव मोननाव खान्थाल जानो फैदों जोङो नै। न'आलाय सोरनाथो बेसेथो मोजां, देनां माहाजोन जागोन। आरो आं दानसै दे, आं दानसै दिनै। आंनि खान्थाल दाननायखौ नायदो नोंथांमोनहा गोसो होनानै। आयदै खामफ्ले गाम्बारि खामफ्ले होलायनानै मा बेलथायखौ अयनायसोहाय, सयथिबो अयनायसोहाय। आया आया आयदै सयथि। खान्थाल दाननोसै आङो दिनै, फार्स्ट टाइम खान्थाल दाननानै जासिगोन। आरो बिखौ दाननो ना दानखाथारना। ओइ बिखौ दानलाय नाङा, खस्थ' गैयिनि खस्थ' मादाल' गार। खान्थालाबो सिबजायाखै। नांलाबाय थाया। जय श्री राम। आयु खान्थाला जि अन्थावथावथार। थाल्ला जि ख्रि ख्रि गामाबा। थाइजेननाय ना माने इयो? थाइजेननाय नङा। ए। बेयाव खहा दं। माबा दानबा। अमा फिसासो ओंखारजोब्बाय हनै। जि मोजां थिगैनो। खालार मोजांथार। आयु बे थायबावसै नै। जाबनानै जिरायदो जाबदो। थैनोसै आं सयथिबो एफा असानथि। जासिगोन। आयु मासि मोजां खान्थाल बेखौ जानो फैयाबा लस जासिगौमोन जों। जानो बोरैबा खालार गोनांथार। जानो फैयाबा लस जासिगौमोन। सोर सोर माइनाव मोनाव खान्थाल जानो नोंथांमोना कमेन्ट खालामनै खान्थालाबो जि मोजां आयै। मानसियासो मिनिलायलायबायहाय। मा नाम मोनलाय बिनि नामा? मा नाम मोनलाय खिथालाय बे आबै नामा मा नाम? खिथालाय। आंनो माबा नाम खोन्थालाय बेयाव। खिथालाय भिडिअआव बुंलाय। थाइसेबो थायाखै। देलाय। बियो। असमानो थाइसे थाइनै खोमा थाइसे ना थाइनै। मेथ'खा। ओमफ्राय थायानो आबैनि ब्रा। फिसा। ओमफ्राय खखायानो मासे मोजां मोनो आंहा जिख्रि ख्रिनो। खान्थाल गोथाव नङा। जि रोजा जानोबो मार गोनां मोजां मोनजायोहाय। बेगराबो गोथाव खोमा। जायखिया साइसआनो मार गोनां साइस ओमफ्राय मा एसे खहा दङ। बिराद खहा दं आं हजों न'निफ्राय लाबोनाय बायदि मोनदोंमोन आङो। ए ओइ ना मामि बेहाय गारनानै दोनदों आरो। नै मावजोब्बाय आबैनि भिडिअआ। बावबाय। जासिगोन हा नै मावहोला मावहोलि गथ'आ। आलासिफ्रा थांसिगोन नै साहा लोंखांनानै लांबाय। एसे हाय होनब्रा। हाय होनबावनांगौसो। मोजां नुवाखै। हाय। आंनि बिनानाव बियो। बिनानाव नङा बिब'सो एकदम मालाय देरनो रोंथ'वाखै होनदों। खालमासि मोनजासिगोन बिनिखौबो ने। रेडि दंथारो नामा नोंलाय? रेडि दंथ' आरोखि एकदम साननै थां सानसे माबा 2 सिगां थांगोरखादों आं नोंनि हाबायाव। दे दे थां। बाय बाय। बाय बाय। जों ओरै गावनोसै ओमफ्राय। बिसिनाव थांगोन ओमफ्राय ओरैबो थांगोन जोंबो थांगोन। बेरायनो नागिरदों दिनै गामि। आलासिफोर थांखांनानै हाजिरानि फैसा राननो फैबाय आरो जोङो एकदम हाइरड सेर सेर माइनावजों आंजों। माइनावा सोमलिब्लिखौ लाजिबाय नै बिस्रा माइ गायनानैसो सोमदों। एकदम जि मोजां थान्दा बेरायनो बेखायनो टाउननि मानसिफ्रा बिदि बेरायो दिनैसो मिथिबाय आं। जोंहा गामिनि नालाय खामानिजों थानाय बेखायनो। न'आवसो हाबजोबनाय न'आव बाहेरायाव सोरबा थानांगौबाथाय सैमा आथिं। ओं गामिनि बारो सैमा आथिं होननानैसो नायसिगौमोन टाउननिफ्राय दै टाउननिफ्राय न' सिङाव थानानै दासो ओंखारदों। नैलाय टाउननिफ्रा बेरायगासिनो। खिथुनो सफैफिनबाय आरो जोङो इनि थाबायनो हाया नुवाखै बिसोरो जोंजों हास्लाबबावासो जों बबाव बबाव थांना फैबावखो। न'खरसेनाव मोनफैलायबाय जों फैसा होनो। जिरायनोबो थिना मानसिफ्रा फैसा होनो फैनायखौनो माबा ओरैनो फैनाय थांबा थां बिथाङा जिरायग्रोबाय। मानसि नुनानै हाबसोफिनो अयनायसो फैसा होनो फैनायखौनो माबा ओरैनो फैनाय थांबा आग्लायनाय गोदि मोदिफोर दंबा लानानै फैदो नाम्बार। आंनो गैयाहाय जोंनाव। होद माइब्रानो दं माथो। अबेबा दङ। आयु थगायलायबायबाय। सयथिबोलाय गैया। हो? गैया। जिरायबावबायसो जों एसेबो जगार खालामला माबा माबि। माबे मा खालामनांगौ? हाबाब एफा मेंनानै फैबाय मोना गुना बेराय बेराय ओमफ्राय जगार गैया खालामला। जेबो। आय अयनायसोहाय आं माइनाव बाबाय। साहा लोंगोन? लाल साहा फुदुंसै होनबा। है होनबा लाल साहाखौ लोङालै। होनबालाय गाइखेर लोंगोन। गाइखेर गैया। जिखुनु जाया फैसायाल' बेसेबां जाखो हिसाब खालामदो। सानबा ओमफ्राय सानथाम माबा खनथाम फुं माबा हिसाब खालामदो। दिनैनि लोगोफोर एकदम निउ बिसिना गोदान बिसिना आरो एकदम बेखौ दिनै साफा खालामस्रांनानै दाख्लैनो लाबोदों बिसिनाखौथ' ओमफ्राय मुस्रि स्टेन्ड गैया आरो ओमफ्राय होनबाबो आङो बहायनो होबाय एकदम बिदि बहायनानै लाबाय आरो जों आलनाखौ ओरै दोनबाय ओरै सकेसखौ दोनबाय ओरै लामा ओमफ्राय टिभि गंसे सोबावनांगौ ओमफ्राय बहायनायफोरखौ आङो ब्लग बानायलाबाय थायासै ओमफ्राय माबायदि नुदों एसे खोन्थादो। दा मोनायाव एकदम उन्दुलायलांसिगोन आरो सुखु गोजोन। बाय बाय। जामाय जिमियामोन दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम गोजोननाय थाबाय आरोखि। बाय बाय। साराया दुंखावजोब्बाय मोदोमजोब्बाय।